दे फिसाफोर आंनि फिसाया खामानि मावनो थांदोंमोन नोंसोर एसे अननानै नागिरना होदो फिसाफोर जोंथ' थांनोबो हाया नागिरहैनोबो हाया नोंसोरनो अननानै खस्थ' खालामनानैबाबो आंनि फिसाखौ दिहुननांगोन बेहाबो दङ गथ' गथाय बिसिजों साथाम फिसा सानै नोंसोर अनाबा सोर अनबावनो नोंसोर नागिरनांगोन फिसाफोर मदद होदो अननानै दिहुनना होदो आंथ' बारा गोलावबो बुंनो रोङा दे साबायखर थाबाय फिसाफोर हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी दिनै आङो नोंथांमोन मोनसे गोदान फिन जाथायनि सायावहाय मोनसे दुखुनांथाव जाथायनि सायावहाय भिडिअ लानानै फैदों बे जाथाया चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय जानानै फैनाय बेंगलरावहाय जादों जाथाया दा बेनि फारसे आङो नोंथांमोननो गुवारै फोरमायनो सानदों आरो नोंथांमोनहा बे सिगाङाव जे सुंद' आं भिडिअ होदों बेखौ नायनानै नोंथांमोनहा बुजिखाबाय एसेब्लाबो जाथायनि सायावहाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिफ्राय मदद बिनो सानदों एबा न'खरनिफ्रायबो जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिसिम मदद बिहरदों दा जोङो आंनिफ्राय एबा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय जोङो हानायखिनि बा जेसेबां हायो एसेबां नाजागोन बिथांनि न'खरखौ एबा बिथांखौ मदद होनो थाखाय दा नोंथांमोनहाबो एसेब्लाबो मदद होगोनखौ आं मिजिंथिबाय मानो होननानै बुङोब्ला दिनै जों सासे सानैजोंल' हाया बेखौ दा रायजोनि हेफाजाब नांगौ बेनिखायनो नोंथांमोननिसिम आङो गुरै खावलायहरबाय नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे बे मिसिं जानाय एबा गोमानाय सुबुंखौ जों थाबैनो मोनफिननो हायो दे बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ स्टार्ट खालामो नोंथांमोनहा एसेब्लाबो जाथायनि सायाव मिथिखाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सासे सुबुङा बेंगलराव फैनानै गोमाफैनानै दं दा बेखौ गोबांथार नागिरबाय अब्लाबो मोनफिननो हायाखै दा बेनिखायनो रायजो राजानि मददनि गोनांथि जादों आरो न'खरनिफ्राय खावलायहरदों दा आङो बिथांनि नेम एबा एड्रेसखौ आं एसे सुंद'यै फोरमायहरनो सानदों नोंथांमोननिसिम न'खरनिफ्राय सुंद' भिडिअ बानायना हरदों बाहाय क्लियारलि खोन्थाहरखादों अब्लाबो आंनिफ्राय आङो फोरमायहरनो सानदों बिथांनि मुङानो जाहैबाय रन्जय नार्जारी लकेल नेम माने गामियाव गाबज्रिग्रा मुङा गेबा होननानै बुङो जाहैबाय सन अफ लेट बिरेन नार्जारी भिलेज सान्तिपुर अन्थाइबारि पिअ सान्तिपुर पिएसआ रुनिकाटा बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट चिरां बिटिआर आसाम पिन क'डा जाहैबाय 783375 नोंथांमोन बिनिफ्राय कन्टेक्ट नाम्बारबो होदों कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 6000745615 दा आं बे कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन आरो लोगोसे बै जाय बिथाङा जे गोमादों बा मिसिं जादों बिनि सावगारिखौबो आङो स्क्रिनाव होनानै होगोन दा बे गोमानाय सुबुङा माने अलरेडि हाबा जाखानायमोन बिनिफ्राय सानै उन्दै उन्दै गथ'फोर फिसाजोफोर दङमोन दा जोबोद दुखुनांथाव बिथाङा गावनि न'खर संसारखौ सालायनो थाखाय दिनै बेंगलराव खामानि मावनो होननानै फैदोंमोन बिथांमोनहा गासै 8 जनसो बर' सुबुंफोर बा बर' लाइमोनफोर फैदोंमोन जाहैबाय निउ बङाइगावआव बिथांमोनहा गाखोदों बे जुन दान 2024 निनो 5 थारिख खालि बिथांमोनहा गाखोदोंमोन बिनिफ्राय बेंगलरावहाय 7 थारिखआव सफैदों 7 थारिखआव सफैनानै बिथांमोनहा बेंगलरनिनो मोनसे सेटेलाइट होननाय जायगायावहाय सेटेलाइट एरियायावहाय थाफैदोंमोन दा गासैबो सुबुङा खामानिखौ मोनजोबबायमोन जाहैबाय बेहाबो खामानिया जाखाबायमोन बिनिफ्राय माने बिनिया एसे लेट जादोंमोन जइन जानाया दा बै समावनो बिथाङा माने गासैबो रुमनि सुबुंफोरा खामानियाव थांजोबदोंमोन बे समाव खामानियाव थांजोबनाय जाहोनाव बियो हारसिङै थालांदों रुमावहाय दा हारसिङै थालांनानै बियो सानजौफु एबा बेलारोम समनि 1टा PM एकथायावहाय बियो माने रुमनिफ्राय बबेबा जायगायाव ओंखारलांबाय दा गावनि मबाइल बा गावनि डकुमेन्ट्स गावनि जेबो जिनिस लांफायाखै जाहैबाय भिडिअआव न'खरनिफ्राय रोखा खोन्थाहरखादों माने बियो गासैबो गावनि नांगौ बुस्थुफोरखौ गालांनानै मा साननाय जाखो एबा मारै जाखो मा घटना बियो बुजिनो मोनला दा बेखौ मोनफिनोबासो जों मिथिनो मोनसिगोन बियो न'निफ्राय ओंखारनानै रुमनिफ्राय ओंखारनानै बबेहाय थांखो मिथिया माने बैसोरो फैनानै नायफैबा नुनो मोननाय जायाखै रुमावहाय दा बेफोरबायदि जाथाय जादों जोबोद दुखुनांथाव आरो साननांगौ खोथा दं बेहाय गोबांनो माबोरैहाय बेफोरबायदि रुमनिफ्राय गोमानानै थाखो बेखौ जोङो सिन्था खालामनांगोन नोंथांमोन आरो लोगोसे आङो बेखौनो खावलायो बार गोबां सम सिगां समनिफ्रायनो आङो खावलायगासिनो रायजोफोरखौ जायफोरा गोदान मानसि बेंगलराव लिंहरो एबा लाबोफायो बा जायफोरा फैयो एसे सांग्रांथि जा होननानै बेफोरबायदि गोमानाया दिनै बेल' नंला गोबां बार जाबाय गोबां सुबुं गोमानानै दं माने माखासे सुबुंफोरखौ दिनैसिम मोननो हायाखै जेरै चिरांनिनो तामिलनाडु बानियामबादि रेलवे स्टेशनावहाय गोमादों नङा होमबा बै समावहाय आं तामिलनाडु थांनानै नागिरहैदोंमोन नाथाय मोननो हायाखै दा बेफोरबायदि दिनैसिम खबर मोनाखै बिथांनि सायाव कमल
बसुमतारी होननायमोन बिनिया। दा नोंथांमोनहा बे भिडिअखौबो नुनो हागोन। आं बिथांनि भिडिअखौबो आङो माबायावहाय स्क्रिनाव होनानै होफागोन बा लिंकआव होगोन, नोंथांमोनहा बेखौ नायफिनबानो जाबाय। दा बेफोरबायदि जाथाया गोबांबार जाबाय, बेनिखायनो सांग्रां जानांगौ बयबो आरो रिक्स लानांगौ। जाय सुबुंफोरा लाबोयो एसेबाबो नोजोर होनांगौ। गोदान मानसिया सोरबा सोरबा फैफेरिया माने माखासे प्रब्लेमफोर जाफैयो बाहेरायाव फैनानै। दा दिनै बे जाथायानो जाबाय। दा आङो रावखौबो दुसिनो सानाखै, बे माने आंनिफ्राय खावलायनाय आरोखि, जाहाथे जोङो सांग्रांथि थायो अरायबो, जाहाथे बेफोरबायदि गिदिर खैफोद दा जाथों। दिनै खैफोदा जानायनिफ्राय जायो उनावहाय सोरखौबा मोनफिनो सोरखौबा मोनफिना। दा गोबांथार सुबुंखौ मोनफिननो हायाखै। दा बेसेबां खस्थ' दं बिथांमोनहा गावसोरसो मिथिसिगौ, नङा होमबा? दा बेनिखायनो आङो जोबथायाव फिन खेबसे नोंथांमोनखौ गुरैयै खावलायबावो, माने नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो, जाहाथे बे नोंथांनि भिडिअखौ शेयार खालामनायावनो बे बिथांखौ मोनफिननो हायो आरो बिथांनि न'खरखौ जोङो मोजां सिगांनि बायदि मोजां थासारियाव लाबोफिननो हायो आरो बिथांखौ जों थाबैनो माने न'खराव दैथायहरफिननो हायो। आं बेखौ मिजिंथिनानै नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दा न'खरनिफ्राय सुंद' भिडिअनि गेजेरजों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिसिम खावलायहरनाय भिडिअखौ नोंथांमोनहा गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै होबानो जाबाय। खुलुमबाय। जों मोनसे दुखुथिया न'खर, बिथांमोननि नैबे आब'नि फिसाला गोमादों। बेखौ आङो बिथांमोनहा रायलायनो हाया हिसाबै आङो ससियेल मिडियायाव बुंनानै मिथिनो लुबैदों। दा थोंजोङै आङो बुंहरनांगौआ जाहैबाय, बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन बिथांमोनहा हारिनि जाथिनि थाखाय मावो। सोरनिबा न'खरनि गोमानाय, न'खरनि गुलुंगुजों खारनाय बिथांमोनहा हमनानै न'खर हरफिनो। थिग बे रोखोमैनो जोंनि आसाम चिरां जिल्ला पस्ट अफिस सान्तिपुर गामि सान्तिपुर अन्थाइबारि, बिथाङा गोमादों रन्जय नार्जारी। गामियाव बेखौ नाम होननानै मिथियो गेबा। बेना बिसि दं सासे, फिसाजो सानै दङ, सुजुमा नार्जारी, सुजुमिता नार्जारी आरो बिमा मुन्जु नार्जारी। दा बिथां रन्जय नार्जारीया गावनि न'खरनि जिउ खांनायनि थाखाय बियो गाखोदोंमोन ट्रेनखौ निउ बङाइनिफ्राय 5 तारिख खालि गाखोदों आरो बियो सहैदों बेंगलराव 7 तारिख 6 मार्च 2024 सहैदों। दा बिथांनि माखासे लोगोफ्रा खामानिखौ मोननानै दा बे हारसिं खामानिखौ मोनाखै। अखानायै 8 तारिख बेलासि समाव बेखौ खामानियाव सोनो होननानै लांफैगौमोन। दा बेयो 8 तारिख खालिनो 12:01 समाव बियो गोमानानै दङ। दा बिनि मबाइल थालांदों, फैसा थुनो थालांदों, ओमफ्राय मानसिया अबाव थांखो बेखौ जों रावबो मिथिया, बिसिनि ग्रुपआबो रावबो मिथिया। दा बिथाङा गोमानानै दङ, जोङो मोनहासौआ, जाय जायगायाव जों थांनो हाया। दा सारमोननि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनखौ खावलायदों दि मान होनानै बिथांमोनहा नैबे दुखुथिया न'खरनिखौ जा हायो एसे मदद होनानै बिथांखौ नागिरबायगोन नामा आरो मदद होगोन नामा हारि हिसाबै, बेखौ खावलायनो लुबैदों। दा सारमोनखौ जोङो गले गले बुङो, सारमोना अननानै गोबां खामानि मावबोबाय, खस्थ' दुखुजों दिनैसिमबो हारिनि मावग्रा होननानै जों नोंथांमोनखौ सिनायो। दिनैबो बे मोनसे न'खरनि दुखुथिया न'खरखौ जाहाथे हेल्प होबावनो हायो, बेखौनो बिथांमोननि सायाव मान होनानै गोबां आसा थाबाय। जाहाथे नैबे रन्जय नार्जारी मिसिं, बिथांखौ गामियाव गेबा होनना मिथियो। बिसिनि नामा जाहैबाय रुपाली नार्जारी, फिसाजो देरसिन नामा जाबाय सुजुमा नार्जारी, उन्दैसिन फिसाजोआ जाहैबाय सुजुमिता नार्जारी आरो बिमा दङ मुन्जु नार्जारी। दा बेखिनिखौ बुंबाय, सारमोननिफ्राय जोङो मददखौ लुबैबाय। दा बिमा असे आब' मुन्जुआ मा बिथांमोननि सायाव खावलायनो लुबैदों, खावलायहरदो आब'। दे फिसाफोर, आंनि फिसाया खामानि मावनो थांदोंमोन, नोंसोर एसे अननानै नागिरना होदो फिसाफोर। जोंथ' थांनोबो हाया, नागिरहैनोबो हाया। नोंसोरनो अननानै खस्थ' खालामनानैबाबो आंनि फिसाखौ दिहुननांगोन। बेहाबो दङ गथ' गथाय, बिसिजों 3 फिसा 2।
नोंसोर अनाबा सोर अनबावनो नोंसोर नागिरनांगोन फिसाफोर मदद होदो अननानै बिहोना होदो आंथ' बारा गोलावबो बुंनो रोङा दे साबायखर थाबाय फिसाफोर मादैया मा बुङो नामा एसे फंनैसो गोजोननाय थाबाय